Seru. Nah. Akhirnya mos tes sih kan baik mende. Sila subkangbai meng sebai. Itingbai sibnaंगौ जासै सिलाखौनो लोगोफोर आंनि बे मेंनाय गोसोजोंनो देहाजोंनो नोंसोरखौ आंनि चेनेलावहाय बरायनाय थाबाय बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नायनो मोजां मोनोबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो नै सिलाखौ सिबखांनानै आरनानै टिट जाला अर सुनसै मोनाखाबाय नालाय मोनानायनि दैखौ फुदुंना लाग्रोनोसै दैखौ फुदुंनायनि उनावहाय मा मैगं संनाय जायो संसै नै सैमाफोराबो डिस्टार्बथार मिंकु पिंकु मिंकी मार' मिंकु मिंकी पिंकी नामाबो मानो होनबा साथामनि नामनि आरोना आब'नियाबो एम जयो आंनियाबो एम जयो ओमफ्राय आगैनिया पि जयो आरोना ओंखायनो पिंकी दोनबाय आरोना पिंकी पिंकु मिंकु मिंकी बिदि दोनबाय आरोना मोजांथार नै माबाजों दिनै 15 न गाबोन दिनै 15 जों ना गाबोन 16 जोंसोमोनथाय 15 ना 16 जोंमोनथाय बेजों आयु माबा जागोन आरोना 1 मान जागोन आरो मास मोनसे जागोन ग्रोबनो जि डिस्टार्ब दा ओंखाम संनायाव डिस्टार्ब खालामसिगोन बिसोर ओंखायनो गाहायाव दा दोनहैनांसिगोन आरो अर जरायनोसै आं दानिया जिगाब लायना लानोसै नै बेयाव लायनो बिदि खालामना लाबाय लायनो माने बासोनफोरा बारा गोसोम जायानो आरोना ओंखायनो बिदि खालामदों आयंआ दानफ्लंना होलांबाय आरोना दाबोरखौहाय माने गामला ना मा होनो जोंनिया दाबोर बुङो ओमफ्राय बेलेगनियाथ' सोरनिबा गामला बुङो जिगाब लायनो थांनि नै जिगाबाबो जि गोजानावसो जानिया मोसौबो गैयाना इयाव मैगं फोदो मैथा रज'बायानो नै रज'हांबाय अखासो हासिगोनदां बार सोदो नै बिबाराबो मथ्र'जोब्बाय नै इथिंसो फैनांगौ मैथाया मालाय रज'जोब्बाय साइसनि है इथिंसो बारबोनांगौ जायो जिगाब लांनो बारा लाङा एसेयानो जायो बना रानखानायसोना इन्ट्रेस्टगोन आरोना अराहाय नै जोंबाय आंना सुखांबाय अरखौहाय ओमफ्राय दैखौ जानना होबाय दा बाबामोना आब'मोना फैबोला दै गुदुं लोंनो लुगैगोन नालाय गुसु आरो दिनैथ' बोथोरा थान्दाथार स' आरो इखौ बिदुंबाय थासिगोन दा न'आव रावबो गैयाना आब'बो बाबाबो खामानि बेलेगाव थांदो ओमफ्राय आरो मामायाबो बिअनि ग्रुप माबा बिअ ग्रुपनि मिटिं जादोंनो बेयाव थांदोहाय ओमफ्राय दा मोनाहांबायना दायो आङो बुब्लि आरो सिलांगिखौ लायनो थांसै मोनाबायना लायनो थांसै बे दैया दुंना थाबाय थासिगोन आरोना बिदिनो ओमफ्राय आङो बुब्लि आरो सिलांगिखौ लायना फैनोसै मोनाबायना थाइजौ बिबार मलिबाय फागुन फैलायबाय नायदां मोनसे बुस्थु देखायनो आं नोंसोरनो र' बिराद मोजांखा आरोना नायबाय थाथावथाव आरो नै बेनो टिं नायलाय नारें जुमब्रा सोर जानो मोजां मोनो जाहानाव देनां जाफै लोगोफोर थाइजौ बिबार मलिबाय फागुन फैलायबाय नारें बिबार मलिबाय फागुन फैलायबाय सिलांगि अबे बुब्लिसो बुब्लि थांसै न'आव थांसै चलो थांसैबाथ' नोंखौ फुग्रोजाया नोंखौ फुग्रोनाय माने गलाप फुल जाजोबनाय गलाप फुलखौ सेस जाजोब्बाय दासो जागासिनो दं नै सिलांगि सासेया बुब्लिया थांनो थान जागासिनो न'आव बे आरो जागासिनो दोङो अहायाखैदां गांसोआ मामाया दानदेरगोन होनलाय खुन्थिखौ टिकु दानना होबाय टिकु जि मोजांनो फिसा खासिना बोरमा बारा गिदिर नङा थेवबो फुलिबाय आरोना
नै लाबोनायाव खाना दोनथ'बाय मोनाबायना दा आरो मोनासिनथारबाला आयाव लांसिगोन दसे जाहोना लाना फैनांबाय पिटुलि जाबाय थाथ'दे आरो दंबावोसो एक्ट्रेसफोर दोङो एक्ट्रेसफोर बिसोरखौ सोलायनांगौ नै थानानै मैला खालामबाय थायो थु सामफ्रामबो सोनांगौ बिसोरखौबो हारसिंबो हाबनो रोङा न'फोराव गावबागाव न'आवबो फैनो रोङो थु हाबदो मोनाबायदि न'आव थानांगौ दे अरासो गोमोरजोबलायबायदां बोरमाखौ नेनायावनो बिस्राबो उन्दुना दोङो गोमोर मारजोब्बायथ' जे मोनाबाय बोरमा हांसो सोखांबाय खाना दोनबाय लायबाय दायो आरो मोनानायनि लाइट होलायनांगौ लाइट होलायनोसै न'आव बिदिनो रावबो गैयाबा माखौ मावजेननो माखौ खालामजेननो जायो ने मेंलायलाङो लाइट होनोसै मोनाबाय नालाय मोनानायनि सोरां बोरां संसे जानोसै मा संगोन मिथिगौ ना थाइगिरजों नाजों जानो बिराद लुबैना दङ आङो ओमफ्राय मामाखौ दहायो गामियावहाय आदामोननावहाय लायनो होदोंमोन आङो लायदोंमोन नै थाइगिरजों नाजों रदबनानै जानो लुबैनानै दङमोन आङो थाइगिरजों नाजों रदबनोसै आरोना मोनाबाय आङो संहोलांसै मोनाबायना थाइनैल' संसै साब्रैल'खासैना लाबाय संसै थिंसे स्रांहैनो दङ लाइटआ ओमफ्राय थिं मोनाथारबाय उसुङाव नै दहायो जुखाम लाबोदोंमोन गार' जोंनिया गार' होनना बुङो नालाय उन्दैनिफ्रायनो गार' होनबाय थायो नालाय ओंखायनो गार' होनो आरोना लाइट होनो जाबायना ओंखायनो लाइट होआबा मोजां नुला गार' होनो जोंनिया ओमफ्रायो ओरैनोबाथ' जुखाम होनोना बिदि थाइगिरखौ लाबाय सिखाजों दानखावनोसै आयौ मेंसोबाय लोमजानानैबो गानाया बारा गोबाव जायाखै सानब्रै सानबा गाहाम ओंखाम जानो हालाबानो थानानै नै बेखौ सावनानै जानोसै आङो मामाथ' मोनसे बाबा मोनसे आबौ मोनसे आं मोनसे बार आरोना आगै गैया नालाय सावनानै जानोसै आं बेखौ ओमफ्राय बेखौ दाननानै रुनानै संसै आरोना नाजों ना गिदिरजों फख्रिनि नाजों सावनो रयाव होनानै वाव मोजां नुदों माथो बेखिनिखौ मालाय दा मामा मोना फैबोला सावना होनोसै मामा आबौ मोना फैबा सावनानै जानोसै बेयो मोनगौमानि थाइगिरखौ दानना लानोसै आं केमेरा हमना होग्राबो गैया उपाय गैया जि खस्थ' बानायो आं थेवबो नायजाबावासो अनथारा आंखौ इउ माथो बेरदो दानखावना लाबोजोबखांबाय बेखौ बिनि बिगुरखौ आराम बोखानानै सिथा हानसै आरो नै दानखाव खामफ्लायाव दोनहोखायो आङो इंका मेगना जोंजोब्बाय नोंसिनिया नै गार'आ जुखामा मोनहां जादों उलुलुलुलु उफु मालाय शिलंफोरावसो जि गोथाव जायो भिडिअफोराव नुसोयो थांनाबोथ' नुहैया बेखौ जिरना लानि आं र' लाइटआनो स्रां नुवा खोमसि मोदाय बायदिसो नुखाबाय देलाय खोमसि नुखाबायलै जोंथिंबो मोदाय बायदिसो नुखाबाय लाइटआ गोजानाव थाबाय अरदाबखौ बेखिनियाव लाना फैबायना ओंखायनो माबासो नुबाय आरोना खोमसि नुबाय बेखौ गारनांगौ आरोना आखायाव दा ब्र' हाबजालाबायगोन बोरैबा भिडिअ'आबो गोलावद्राय जायो दसेनो खारथारो बेखौ ओरै खालामनानै ओरै गुगाबाय आरोना नङाबा बेजे मोनजायोना बेखौ जिरनानै लाजोबग्रोनोसै आं लाइटआबो खोमसि दोनसां मोदाय बायदिसो नुदो मोनबाय नै आंहा जुखामा जि आराम मोनखाबाय नै जानोसै बोरैबा मोनसे खामद्रायनाय नुबाय केमेरायावहाय नाथाय बारा खामाखै लोगोफोर गोलावथार
जासिगोन Udah. Langsung aja. Saunane. Thaigirjg sita-sita aram haनानै लाबाय बेखौ दानिया संनोसै नाजों gwthao. दे सेनेनेनेनेने गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाति फुदलाबो बिनि नोंलाय गोदै गोदै राव बुंनाया ओइ सगना हो मा खारदों नोंलाय ए बिदिबा जाया नङा सै खाम नोंनि सार्स होनायखौ नेगौ माने खामफ्लेलाय लांजोबगोन दख' ओइ खामानि गैया बिसोर मोनसेबो खामानिखौ नाया बेफोरखौ खस्थ' हारसिं हमदों एसेखौनो हेल्प होआ बिसोर आंनो एवख्रबनोसै र' एसे पानी डाल दो गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आदाति फुदलाबो बिनि नोंलाय बुरजा फुरथि गथ' जासे माया लिरलाबायनांगौ गाहामसो जादों होमबालाय एरदोंबालाय गन्थं गुदुंफोरा साफा जागोन होनदो खोबदो ग्लब ग्लब गोदौथोसै गोदौबायनो हालदैया एसे खम जाबाय खोमा औ रुइबाय बाराद्राय रुबाबो दा गोखैयानो जानाय जागोन खामानि उखैफिनलायगोन ना होनांसिगोन एबार नाया एवफ्राना दोनखानायमोन नालाय मैयायो ओंखायनो एसे फुदुंफिनबावनि आरोना माबा सरस्वतीनोमोन नामा होननानै मैया थांबाय सरस्वतीया एसे गुदुं खालामना होनोसै आरो माबादि अनगोन गुदुं फोजोब्बायलै आंखौ नाखौ खामनाय बायदि नुजोब्बाय केमेरायावहाय होना होनोसै मैगङाव मालाय गोदौनानै मोनसिगोन मोदोमनायनि थाबलाय लांबाय एसे एबार गोदौदोसै दसे मोनखासिगोन बे दसे गोबाव खोबना होबानो मैगं रिसियासो थोगोना थोआथाय मामा मैगं रिसिया थोगोना थोआ थोगोन दसे गोदौ होनसै मोन जाबाय बार गुसु बारसोदो माथो लोगोफोर आंनिया ओंख्रिया मोनसिगोन माने मोनबायानो होनजायो गोदौगासिनो संख्रि सानायबानो मोनबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लाबाय थाला अखा हागोन बायदि खामसोदों बारसोदों मबाइलाबो चार्ज गैला बारा चार्ज होनानै दोनसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आयौ बेसे गुसु फैदो बारा Bye bye.